रायजोफोरा होख्रबना होगोन सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सिनायथि होनायनि थाखाय 47 जथुमा बेहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै मा मेसेज हरिसिङा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि दिनै गेवलां मेलमोन बे गेवलां मेलाव आङो बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों बे गेवलां मेलाव बाहागो लानानै बेखौनो रायजो राजाफोरनि जों लोगोसे फरायसाफोरजों लोगोसे जोंनि सानसुमै बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव जोंनि माने बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय जिखिनि मावथांखिफोर दङ जोंनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि युथ डेभेलपमेन्टनि खोथा जोंनि ससियेल रिफर्मेशननि खोथा बा जोंनि स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि बा कालचारेल मोनसे रेभलिउसननि खोथा बा गुड ससाइटि दानायनि खोथा नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जायो थारैनो नंगौ फैबाय थानाय समाव जोङो हारिखौ जौगानाय जोङो लुबैमारदों आरो लुबैमारदोंब्ला जोङो सासे माने बर' सुबुं हिसाबै गावबागाव जि जायगायाव दङ जोंहा खामानि मावनो गोनां दङ बियो न'खरावनो था बियो गुबुनावनो था बियो माने साख्रियानो माव बा बियो फोरोंगिरियानो जा बियो सासे आबादारियानो जा जों खावलायदों बेखायनो जेखि जायगायाव थाया मानो जोङो माहारियारि बादखौ सिङाव दोननानै जे हारि जौगानांगौनि थाखाय न'खर जौगानांगौनि थाखाय साफ्रोमहाबो बिबान दङ बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायलायदों लोगोसे जोङो बेवहाय माने मिशन स्केल एन्ड क्वालिटी एजुकेशननि बाथ्राखौ लानानै आथिखालनि ट्रेन्डआ जे नोङो कम्पिटिटिभ माने ट्रेन्ड जाबाय आथिखालनि माने ट्रेन्डआ जे नोङो केरियार ओरिएन्टेड बेबायदि मोनसे माने ट्रेन्ड जाबाय बेबायदि थासारि समाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बोरै केरियार मोनसे ओरिएन्टेड बेबायदि जोङो खालामनो हायो बे बिथिङै लाइमोनफोरजों सावरायनाय जादों आरो दिनै जोंनि दिनैनि देग्लाय निटआव जे माने 42 जन मोन्दों बा APSCआव 14 जन मोन्दों नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरनो थुलुंगानाय मोनसे मेसेजफोरखौ जोङो होनाय जादों मानो होनबा निटआवबो बा APSCआवबो बर' मिडियामनि बेबायदि गोबां फरायसाफोर दङमोन बा जाखांखानाय बेबायदि माखासे अफिसार्सफोर बा सिभिल सार्भेन्टफोर बा मेडिकेलाव बा इन्जिनियारिंआव गोबां बेबायदि माने दङ लयार्सफोर दङ बेंकिंआव दङ दा बेखायनो माने जोङो बुंदों जे दिनै मिडियामा मेटार नङा गिदिर मानसि जानो थाखाय जाफुंसार मानसि जानो थाखाय दा बेखायनो बेखिनि मोनसे साहस आरो कनफिडेन्ट बे बाथ्राखौ जोङो लाबोलायनांगौनि थाखाय रायजो राजा फरायसाफोरजों जोङो दिनै रायलायदों बेखिनि बाथ्रा आरो दिनै स्किलखौ इम्परटेन्ट होनानै फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों जोङो रायलायदों आरो फैबाय थानाय समाव बेखिनि मोनसे सुजुग आरो खाबुखौ रायजो राजाफोरनो जोङो बोरै होनो हायो सरकारनिफ्राय बा माने जों बोरै बिख'नानै होनो हायो बा राइट्सफोरखौ जोङो बोरै बिख'नानै होनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो रायलायनाय जादों आरो बेवहाय एकर्डनिनो मावफुंनो गोनां माने जिखिनि दफाफोर बैफोरखौ आसाम सरकार बा भारत सरकारा थाबैनो जों मावफुङो बे बाथ्राखौ रायजो राजाजों लोगोसे जोङो दिनै आसाम सरकारनिसिम भारत सरकारनिसिम जोङो आपिल खालामहरदों लोगोसे जिखिनि मोनसे मोननै दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बेनि थाखाय जोङो सरकारनिसिम जोङो साबायखर बावदों दा बेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय गोजोन्थों उदालगुरियाव जिहेतु माने एबसुनि जि 52 बोसोर जथुम्मा जानो थांगासिनो दं दा बे माने खिन्थु बर' रायजोफ्रा गोबां बर'फोरनि मोनसे एबसुनि माने अधिवेशन बा एबसुनि कनफारेन्सआ माने उदालगुरि रौतायाव लानायनि माने सिगनिफिकेन्सआ बेवहाय जोंहानो माने जों बेखौ बुजिग्रोनांगोन आरो बेयो मोनसे थारैनो मोनसे ओंथि दङ उदालगुरि माने रौतायाव लानायनि गुबै माबाया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 1986आव एबसुनि आफादगिरि जादों रौतानि थांखि बायदियै रौतानि डेलिगेटनि गेजेरजों आरो बे डेलिगेटआवनो बड'लेण्ड मुभमेन्टनि रेजलिउसनाबो फैदों बेनि उनाव 87आव बेखौ थिफ्राय बासबारिनिफ्राय बेखौ जागायनाय जादों माने बेखौ आरोबाव माने हाबाफारिखौ माने बेखौ माने जागायनाय जादों दा बेवहाय थांखिया बड'लेण्ड मुभमेन्टआ जिहेतु बेवहाय फैजेनबाय जिहेतु जोङो बियो मोनसे जायगायानो मोनसे जारिमिनारिखा आरो बेवहाय नोङो करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन बेबो मोनसे माने जारिमिनारि जायगा आरो बेबायदि गोबां माने थुनलाइजों सोमोन्दो थानाय समाजजों सोमोन्दो थानाय सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे जारिमिनारि जायगा दा बेखायनो बे 52 बोसोर जालाय जथुम्माखौ जोङो बेवहाय जोङो खुंनो थाखाय थांखि लादों आरो मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माखौ रायजो राजाफोरा मदद खालामो रायजो राजाफोरा नेनानै माने थायो आरो आसा थायो दिनै नैबे हरिसिङा दख'रानि माने जिखिनि जथुम्मा बेखौ गामिनि रायजो राजाफ्रानो माइ माइरं औवा बायदि मैया आलु मैगंजों मदद खालामलायनानै खुंनानै होदों थारैनो बेबायदि मोनसे राहाजोंनो रायजो राजानि अनसायनायजों 52 बोसोर जालाय जथुम्मायाबो मोनसे जाफुंसार जागोन आरो बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे सिगनिफिकेन्ट बेयो मोनसे थानाय मोनसे जथुम्मा जागोन आरो फैबाय थानाय समाव गोलावथार खामानि मावलांनांगौनि थाखाय बे मोनसे जथुम्मानि गेजेरजों थांखि लानो हागोन जोंहा मोनसे मिजिं थिनाय दङ गोजोन्थों।